Hello, good morning friends. Welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि नैबे दिनैनि गोदान ब्लग भिडिअ बरायबाय. So दा आं थांनो नागिरदों दिनै जोंनि साखाथियावनो थानाय भुटानाव बेयाव थांनो थाखाय आं रेडि जागासिनो. So नोंथांमोना जुदि नैबे आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङबा अननानै भिडिअखौ नायलांबाय था. आरो लोगोसे नोंथाङा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम, शेयार खालामनानै हो. थौदो जोङो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै. लेट्स गो टु दा चलो. गाइस फाइनालि आं दा भुटानाव मोनफैबाय, गेट मोनफैबाय, पास मोनफैबाय आरोना. बेयाव जों एन्ट्रि खालामग्रोनोसै दसे उनाव. स' फाइनालि दा गेट मोनफैबाय भुटाननि. दा बेयाव जों एन्ट्रि खालामनोसै. नै नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ. नैबे भुटाननि गेट बिथिंजाय जों फैदोंमोन आरोना, नै बिथिंजाय. स' गाइस फाइनालि एन्ट्रि जाबाय. जोङो दा एन्ट्रि जाबाय आरोना. नै नायदो नोंथांमोना पुरा दा जों बेरायनोसै. नोंथांमोनाबो नायलांबाय था, भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनाबो. जुदि नोंथांमोना सोरबा फैनो गोसो दङब्ला बेयाव भटार कार्ड लाबो आरो आधार कार्ड आरो बार्थ सार्टिफिकेट जिखुनु जाया मोनसेबानो जागोन. स' फैबानो जाबाय. सोर सोर फैयाखै नैबे नै दालाङा, बेखौ जों बारनोसै आरो दा. अ माय गड, गोबावनि उनाव दिनैसो भुटान का नजारा. अ माय गड, बेनो जाबाय भुटान. बहुद साफा क्लिन लाखियो आरो बिसोरो. जेबो प्लास्टिकबो नुवा गारनाय जेराव मेराव. बेफोरो नाय नै ओइ फै. नै जोंनिया सासेया लोगोआ माबा थाबायनो हायाखै नामा. बेनो नाय, बे जाबाय दै बोहैनाय. वाव, अ माय गड. नै जोंनिया गाइड खालामग्राया बिथाङा सासेया फुरा एरियानखा, नायजोबखानाय. फुरा थांगासिनो दा जोङो बेरायगासिनो. अ माय गड, सोर सोर फैयाखै फैबानो जाबाय. इन्टारेस्टेड थानायफोरा दा जोङो दोङो पुरा माबायाव गुबुन हादोरावसो, इन्डियानि बाहेरायाव दोङो दा जोङो नैबे भिडिअ बानायबाय थानाय टाइम समाव. अ माय गड नाजारा. नै गाइस दा जों गाहायाव थांग्रोदो र'. गाइस नायनो नागिरदों. Oh my god, चलो. नहीं नज़ारा. वाव, नाइस प्लेस, भेरी ब्यूटीफुल प्लेस. नहीं भुटाननि न'फोरा पुरा बिल्डिं गोजा, थाखो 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 समानखा, गासिबो एखे जोब आरो बिसोरनिया. नै नायदो. ओ गाइस नै नायदो नोंथांमोना नाजाराखौ. पुरा सिनारिया साफा आरो बहुत क्लिन. नायदो भुटाननि गारिफोरा. अ माय गड, नै क्लिन, पुरा क्लिन आरो प्लास्टिक मोनसेबो नुनाय नङा नोंथांमोना नैबे भुटानाव, जुदि भुटान हादोराव. नै जेराव मेराव गारा बिसोरो. बै नै मोनबाय आरो जोङो मोनसे माबाखौ. स' गाइस नै जों मोनसे दालां मोनफैबाय बेयाव. नै दा जों मोनसे दालां मोनफैबाय. नै बे जाय मन्दिर नामा. नै बारा मोनथिलाय नङा ना, मोनथिलाया. नै दालाङा जाबाय पुरा बहुद क्लिन. नै बे साइडथि दै बोहैबाय थादो, दै. अ माय गड, पुरा क्लिन आरो ना. नाय बेफोर जाबाय न'फोरा. नै जाय फैयाखै नोंथांमोना फैबानो जाबाय. पुरा इन्टारेस्ट नांगोन भुटान हादोराव बेरायनो. नै अ माय गड, बेफोर जाबाय न'आ. हाजो स्राय स्राय. बेफोर जाबाय हाजो. नायदो पुरा स्राय स्राय आरोना. मारि नुखायो साफा क्लिन. अ माय गड, बैफोरबो नुखै हाजो सेर सेर नालाय, बेनिखायनो साफा नुयो आरोना बिसोरनि जायगाखौ.
Pura clean नै Oh my god माथो थालिर दंलायो नै थालिर बेयाव लिरना all visitors are requested to come in formal dress during school hours oh बेयाव स्कुल दङ नै गेटआ जाबाय नैफोर नै स्कुल Oh my god नै गाइस दा जों मोनफैबाय मोनसे दालाङाव ओहो नै दा जों मोनफैबाय मोनसे दालाङाव नै माबा दालां होनो लोड लिमिट 70 mt max speed 40 km/h नै नायदो Oh my god मोजाङानो गासैबो नै ओइजों दै बोहैदो आरोना नायदो औ स्प्रिं उन दङ नामा बेफोरो बैनि Oh my god बेयो भुटाननि मोनसे दालां आरो बेबो नै नायहरदो गायथि Oh my god wow बरियाखा fantastic नै बिथिबो नै फायदो नै गारि भुटाननि दा जों बेराय नैबेसिम मोनफैबाय नैबेखौ पार खालामबाय दा जोङो थांबावनो नागिरदों नैबेसो इ साथि थांगोन आरो नै इ मा जामला रेस्टुरेन्ट सामब्रुप जंखार नैबेयाव पुरा रेस्टुरेन्ट आरो नाय बियो रेस्टुरेन्ट नै भुटाननि रड नायदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जुदि मोजां नांदोंबा अननानै शेयार खालाम साबस्क्राइब खालामनानै हो नैबेजों पुरा लुगासिनो कनस्ट्राक्सन पुरा नै नै गाइस भुटाननि लामाया नायदो शिलंनि रखम पुरा खायलें खुइलें नायदो नै होखायो बेयावनो भुटाननि ड्राइभारफोरा सलायग्राफोरा ट्राक ड्राइभारफोरा बा नैबेजों जों थाबाय फैबाय पुरा बेजों दा जों थाबाय फैनानै थांगासिनो आरो नैबेजोंबो बिथि दा मानखोगासिनो HP हिन्दुस्तान पेट्रलियाम पेट्रल पाम्प दङ बेयाव नै हनै बानायबाय स्टार्ट नामा नैबे दासो गोदान बानायबाय थादों नै बेखौ नै गाइस दा जों फैफै नैबे मन्दिरखौ मोनबाय मा मन्दिरमोन बेयो हो नैबे दा जों फैफैनायखौ मन्दिरखौ मोनफैबाय नै नोंथांमोना नुदो Oh my god नायदो बेसेबा गिदिरखा नै गाइस फाइनालि
नैबे एरियाखौ मोनफैबाय जोङो नै जोंनिया भुटान राजाया नै भुटाननि राजाया वाव अ माय गड मा नामबा नामखौ मिथिथ'ला नै बेफोरबो नै नायदो नोंथांमोना फै ओइ मोनसे फै साफायग्रो नोंसोरो आं इजो नायदो वाव बेयाव औ फुजा जादों बेयाव नै अ माय गड नै मारै सोंजोबो बिसोरनिया माबाखौ हनै नायदो मन्दिरखौ औ नै बे जाबाय नै बेखौ फिदिंनांगोन आरो बेखौ आं दा फिदिंथ'ला Nah, so guys, finally nih bisa hasilnya tinggal sini. Wah, nih ke, wow, nice, beautiful, so beautiful. Turn this away, wow. Nih, naik nih, turn this away nih. Guys, you can see, wow, nice place, wow, oh my god, wow, this is a temple. Nah दा guys, दा जोङो थांनो थाखाय ओंखारबाय. So guys, दा जोङो थांनो थाखाय ओंखारबाय बिनिफ्राय नैबे जायगानिफ्राय. So नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नाङोबा so भिडिअखौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो. Thank you for watching. नैबे दिनैनि थाखाय बेनो भिडिअआ.